गिबि गिबियावनो गासैनिसिमबो गोजोन बेलासि समनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना गिबि खेबनि थाखाय खौरांगिरि मावबादा, बे मावबादाखौ तामुलपुर आव जों खुंफुंनो थाखाय फैगौ 25 जों मे 2023 इं मायथाइयाव जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बेनिनो साफ्रोमबो जोंनि बिटिआर आरो आउट अफ आसामनि थामहिनबा बिटिआरनि बायजोआव थानाय गासैबो खौरांगिरि बिथांमोनखौ जोंनिफ्राय बा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय बिथांमोनखौ बाहागो लानायनि थाखाय नैबे समाव जों हांख्रायगोन। जाय बिथांमोना बे मावबादायाव गिबि खेबनि थाखाय खुंफुंजानाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लागोन, बिथांमोनखौ मोननैसो गोनांथि बा गोनांथार बाथ्रा नोंथांमोननि थाखाय फोसावनो थाखाय जों आखायाव लादों। बेहाय बिटिआरनिल' नङा, बिटिआरनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन जायगायाव थानाय खौरांगिरिजों लोगोसे जाय बिथांमोना स्टुडेन्टबो बा जाय बिथांमोना फरायबाय थादों, बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। साफ्रोमबो जाय बिथांमोना नैबे खौरांगिरि मावबादाखौ लानो गोसो, थामहिनबा बिथांमोना फैनो गोसो, जा बिथांमोना 25 मे 2023 इं मायथाइयाव जोंनि मावबादा थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनजोंबो खुंफुंजानो गोनां जे मावबादा, बे मावबादायाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन। बेखौ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय नैबे समाव खावलायबाय। लोगोसेनो बेहाय जों हाबाफारि थामहिनबा 25 मेयाव जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव लाबोनो नागिरदों। फुंबिलिनि 9:30 रिंगायाव, फुंबिलिनि 9:30 रिंगायाव जोंना रेजिस्ट्रेसन जागोन। थामहिनबा जाय बिथांमोना पार्टिसिपेट खालामगोन, जा बिथांमोना फैनानै थामहिनबा मबाइल, नैबे समाव बेखौनो बुंखागोन जे जानबुंनि गेजेरजोंबो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। जानबुं नाम्बारखौ दसे समाव आं फोसावगोन। दा फुंबिलिनि 9:30 रिंगायाव रेजिस्ट्रेसन जागोन। बेनि उनाव हाबाफारि बायदि 9:40 रिंगायाव फुंबिलिनि केन्डेल लाइटिं जागोन। बेवहाय जोङो आलासि लेंहरजानाय दंखायो, डक्टर जगेन बर', प्रिन्सिपाल तामुलपुर कलेजनि, बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। बेनि उनाव जोंनाव माखासे गोनां गोनां फुंखा सुबुं जोंनि गेजेराव आलासि जों हांख्रायनाय जादों। रिसर्सेस पार्सन हिसाबै जोङो प्रितम ब्रह्म चौधुरि बिथाङा थागोन, सिनियर जार्नालिस्ट आरो फार्मार नैबे क'क्राझार प्रेस क्लाबनि बिथाङा प्रेसिडेन्ट जाखांबाय। आरो लोगोसेनो बिथाङा अल इन्डिया रेडिअ एन्ड दूरदर्शननि बिथाङा प्रसार भारतीयाव बिथाङा खामानि मावो। लोगोसेनो जोंनि गेजेराव रिसर्सेस पार्सन हिसाबाव नैबे अजित बसुमतारी बिथाङाबो थागोन। बिथाङा दि सेन्टिनेलनि स्टाफ रिपर्टार आरो नैबे क'क्राझार प्रेस क्लाबनि बिथाङा खननै टार्म्स प्रेसिडेन्ट जाखांबाय, बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। बेनिफ्राय आलासि महरै जोंनाव थागोन बेहाय दिपेन बर' थागोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। गेस्ट हिसाबै जोंनाव थागोन Ramen Das, general secretary Bodoland journalist association, बिथाङाबो जोंनि गेजेराव आलासि महरै थागोन। तामुलपुर प्रेस क्लाबनिफ्राय बिथाङा जोंनि गेजेराव थागोन। बानेस्वर नार्जारि बिथाङाबो थागोन, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, बिथाङाबो थागोन। जों मोननै सिजन बानायदों, जे बे फार्स्ट सिजननि बे जागोन गिबि जखन्थाइ जिरायनाय, थामहिनबा बेवहाय जोङो नैबे फुंबिलिनि हाबाफारि बायदि जों बेखौ लानाय जादों। सेकेन्ड सिजना जोंना 2 रिंगानिफ्राय, बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जागायगोन। बेवहाय रिसर्सेस पार्सन हिसाबाव जोंनि गेजेराव थागोन बेदाब्रत बरा, senior journalist and former managing director Assam टक्सनि, बिथांखौ जों फुंखा सुबुं हिसाबाव जों आलासि महरै जों हांख्रायदों। बेनि गेजेराव जोंनाव थाबावगोन ध्रुबजित धनन्त्रि, editorial director current trend Assam, बेनिफ्रायबो जों आलासि महरै बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। इनभाइटेड गेस्ट महरै जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन निलकान्त गयारि, जेनेरेल सेक्रेटारि बड' साहित्य सभानि, बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। बेनिफ्राय गेस्ट महरै Nabajyoti Kalita, general secretary digital media journalist Parun आसामनिफ्राय, बिथाङाबो जोंनि गेजेराव आलासि महरै बिथांमोना नुजाथिफैगोन। गुणजित दास थागोन, जेनेरेल सेक्रेटारि तामुलपुर प्रेस क्लाबनि। खनिन्द्र नार्जि, प्रेसिडेन्ट तामुलपुर BSS बड' साहित्य सभानि, बिथाङाबो थागोन। Ajit Boro', general secretary Tamulpur district एबसुनिफ्राय, बिथाङाबो जोंनि गेजेराव थागोन। थ' नोंथांमोननो बे 25 जे मे 2023 इं मायथाइयाव जे जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारिनि जों बेबायदि रोखोमाव जों खालामनाय जादों। दा बेखौ आङो नैबे समाव बेखौनो खावलायगोन, जाय बिथांमोना खौरांगिरि आरो खौरांगिरिनि अनगायैबो जाय बिथांमोना दा फरायफुबाय थानाय बिथांमोना बे हाबाफारियाव बा 25 मेयाव जानो गोनां जे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि खौरांगिरिनि मावबादा, बे मावबादायाव नोंथांमोना गासिबो बाहागो लानो हागोन। आरो बेवहाय जोङो गासैनिबो थाखाय बै सानखालि जोंनियाव जानायनिबो थाखाय सुबिदाया बे थागोन। आरो जों जाय बिथांमोना बाहागो लागोन बे बाहागो लागिरि बिथांमोननि बा बिथांमोननो जोङो गांफा गांफा जे पार्टिसिपेट जोङो सार्टिफिकेट, बे सार्टिफिकेटखौबो बिथांमोननो जों होनाय जागोन। लोगोसेनो एडभान्सै जाय बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन बे बाहागो लागिरिफोरखौ जों सिगांग्रो मुं थिसननो थाखाय मोननै जों नाम्बार बा कन्टेक्ट नाम्बार नोंथांमोननि गेजेराव जों लाबोनो नागिरदों। गिबि नाम्बार हिसाबाव जोङो नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव फोसावनो नागिरदों आफादगिरिनि बा नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि आफादगिरि हांगामा नार्जारि बिथांनि जे कन्टेक्ट नाम्बार, बे कन्टेक्ट नाम्बारखौ आं गिबियावनो लाबोनो नागिरदों 7002411743। आं खनसे बुंबावनो नागिरदों नैबे समाव 700241 274, sorry, 2741743। बे नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना गिबि नोंथांमोना बाहागो लागोन, नोंथांनि थं, नोंथांनि मुं, बाहागो लागिरि, बे बाहागो लागिरिफोरा बेवहाय कन्टेक्ट खालामनानै थामहिनबा वाट्सएपाव मेसेज खालामनायनि गेजेरजों नोंथाङा खालामनो हागोन। गुबुन नाम्बार नोंथांमोननि गेजेराव आं फोसावनो नागिरदों बे आंनि 8753976582। आं खनसे बुंबावनि 8753976582। बेवहायबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बा नोंथाङा वाट्सएपनि गेजेरजों जाय बाहागो लागोन बेनि आबुं मुं लोगोसे थं बेखौ नोंथांमोना बेवहाय सेन्ड खालामनानै थामहिनबा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनो नोंथांमोना हागोन। थ' बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो नैबे बिटिआर हालामनि आरो बिटिआरनि बायजोआव थानाय साफ्रोमबो खौरांगिरि आरो खौरांगिरिजों लोगोसे जाय बिथांमोना फरायफुबाय थादों बिथांमोनाबो बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानो हागोन, आं बेखौ खावलायदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों सासे राफोद खौरांगिरिया माबायदि जानो हायो जों बेखौबो बै सानखालि जाय बिथांमोना आलासि महरै फैगोन जे बिथांमोननिफ्राय जोङो नांगौ बायदि जोङो सोलोंना लानो हागोन। लोगोसेनो माबायदि रादाबखौ लिरनांगौ, माबायदि एडिटिं खालामनांगौ, बायदि माने मेहेरगोनां हाबाफारि थामहिनबा बैफोर बाथ्राफोरखौ बा बैफोर रोंगौथिफोरखौ जाय बिथांमोना बाहागो लागोन फुंखा सुबुंफोर बिथांमोननिफ्राय जों सोलोंना लानो हागोन। थ' बेखायनो बे खाबुखौ साफ्रोमबो जोंनि खौरांगिरिजों लोगोसे जाय बिथांमोना स्टुडेन्ट बा फरायफुबाय थादों बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोनखौ आं नैबे समाव खावलायदों। आरो बे सुबिदाखौ साफ्रोमबो लानो थाखाय नैबे समाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय। आरो गोबांथार मोनथिनो थाखाय नोंथांमोना जे कन्टेक्ट नाम्बार होनाय बेवहाय नोंथांमोना कल खालामनानै जोंजों जगाजग खालामनो हागोन। जोङो बेखिनियावनो नैबे समाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै 25 मेयाव जानो गोनां जे खौरांगिरि मावबादा, बे मावबादानि सायाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। गोजोन्थों।